खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म पटबजरा बर' समाज आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि पटबजरा बर' समाज आफादा एसएसएलसी आरो एचएस आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि नखर नखर थांना बरायहैदों। क'क्राझार जिल्ला पटबजरा मुखुमानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि मालुथिजरा गामिनि रतन कान्त ब्रह्मनि फिसाज्ला समीर नारायण ब्रह्मआ एसएसएलसी आनजादाव सेथि मासियाव 74.17 जौखोन्दो आरो बर', इंलिश, ससियेल साइन्स मोनथाम आयदायाव लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। बेनिनो पटबजरा जिल्ला बर' समाज आरो बासबारि दखरा बर' समाज आफादा जथाइ समीर नारायण ब्रह्म फरायसानि न'आव थांनानै बरायहैदों। बेजों लोगोसे टेकेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाजो प्रियंका ब्रह्मआ एसएसएलसी आनजादाव सेथि मासियाव 76 जौखोन्दोजों लोगोसे बर' इंलिश आयदायाव लेटार लानो हानाय आरो मिथिंगा ब्रह्मआ एसएसएलसी आनजादाव 66.83 जौखोन्दो लाना सेथि मासियाव उथ्रिसार जानायजों लोगोसे बैनागुरि गामिनि अपराजिता ब्रह्मआ एचएस आनजादाव 60 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ पटबजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो लोगोसे नेहाथारि मनज ब्रह्म लोगोसे बासबारि दखरा बर' समाज आफादनि नेहाथारि धीरेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना थांनानै बरायहैदों। आंनि मुङा अपराजिता ब्रह्म। आङो बासबारि हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। बे बासबारि सेनियर सेकेन्डारिनि सेन्टारनिफ्राय पास जाबाय। बेसेबां पार्सेन्टमोन? 60%। 60%। मा रोखोम नाजानाय दंमोन बे पास जानायावहाय? बेसेबां घन्टा सम फरायामोन? नाजानायाथ' बिदिनो ओरैनो रावखौबो मिन्थिहोआजासे हरावसो फरायदोंमोन आरोना। आङो बयखौबो बुङो नालाय ओरैनो फरायनानै थेवब्लाबो आं खोन्थादोंमोन आरोना आं फराया होननानै। हरावसो ओरैनो 12थासिम फरायदोंमोन। बेनिफ्राय 2थानिफ्रायनो सिखारनानै फरायफिनदोंमोन आं 5थासिम, ओमफ्राय बेनिफ्राय उन्दुफिनदोंसोमोन। नोङो मोनसे नोंनाव थांखि दंमोन नामा? आं फार्स्ट डिभिजन उथ्रिसार जानो हागोन? आङो बिदि थांखि लानानै फरायाखैमोन आरोना। जायखिजाया आं फरायगोन, आं बेखौहाय फार्स्ट डिभिजनाव पास जागोन आं बेखौ मिन्थिनाय दंखायोमोन। थेवब्लाबो एफा खमाव पार्सेन्टेज लानानै पास जागोनखौ आं आसा गैयामोन आरोना। गौरिपुर पिबिआवहाय लानो नागिरदों। खुलुमबाय, आंनि मुङा प्रियंका ब्रह्म। मा गामि नोंसिना? जोंना गामिया मालिसरा। मालिसरा। औ। बबे स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हाया? आङो सेन्ट पल्स इंलिश मिडियाम स्कुल बासबारिनिफ्राय। बेसेबां पार्सेन्ट मोना? 76%। लेटार मोनदों नामा? औ। मा साबजेक्टआव लेटार मोना? बर' आरो इंलिशआव। जोंनि स्कुलनि टिचार। औ। साननाय दंखायोमोन ना नोंनि फार्स्ट डिभिजनखौ आं उथ्रिसार जानो हागोन जेरैखि जाया? उननि थांखिया मा जाहैनो सानो उनाव? आङो मेडिकेलाव खामायबावनो सानो। मिथिंगा ब्रह्म। मा स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार? बासबारि हायार सेकेन्डारि स्कुल। बेसेबां पार्सेन्ट मोन? 66.83। बबे कलेजाव दा एडमिसन खालामखो? क'क्राझार गभर्नमेन्ट होदों। साननाया थांखि दंखायोमोन आं फार्स्ट डिभिजन पास जानो हागोन? समीर नारायण ब्रह्म। आङो इउएन एकाडेमि बासबारिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बेसेबां पार्सेन्ट मोन? गासै 74.17। लेटार दं नामा? लेटार गासै मोनथाम दं। मा साबजेक्टआव लेटार दं? बर', इंलिश आरो ससियेल साइन्सआव। नोंखौ सोर थुलुंगा होआखै फरायनायाव? आंखौ आइ आरो आफा लोगोसे जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मिस मेडाममोन आरो आंहाबो जिउआव सासे गेदेमा सुबुं जानायनि सिमां दं। बेनो आंखौ बांसिन थुलुंगा होबाय थादोंमोन। एबार होगोन आंनि फंबाय बिनानाव जानाय गासै क्लास 10 मेट्रिक होगोन बिनानावमोननिसिम जे बिसोरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायो, लोगोसे जोंनि बर'नि नामखौबो बांसिनै बांसिन जौगाहोनो हायो, आं बेखौनो आसा खालामो फंबाय बिनानावमोननिफ्राय। इयुनाव मा जानो सानो? इयुनाव आं सासे IPS अफिसार जानो सानो। आंनि मुङा मुस्रि रत्नकान्त ब्रह्म। आं मालिसरा गामिनि थागिबि। देग्लायहाय आंनि गथ'आबो सासे मेट्रिक परिखा होनाय मादों। मुङा जाहैबाय मुस्रि समीर नारायण ब्रह्म। मा रोखोम गोजोननाय मोन्दों नोंथांनि दिनै गामि बा नोंथांनि न'आवहाय बे पटबजरा जिल्ला बर' समाज आफादा मोनसे नोंथांनि फिसाज्लाखौहाय जे बरायफैदों, मा रोखोम गोजोननाय मोन्दों? गोजोननायखौथ' आं मोजाङै गोजोननाय मोन्दों। मानो होनबा थारमाने पटबजराया ओरैनोबाबो माने
गामियारि ओनसोल आरो गोदोसोनाय थानाय दा बेबादि माबायाव आरो समाव जुदि बाहेरानिफ्राय बेबादि खबर मोननानै जुदि माबा लाफैयोबा आरोखि एवारनेस होफैयोबा बा मोनसे मोगा मोगि लायोबा माने बयबो हयथ' थुलुंगा मोनगोन गथ'फ्रा इयुननि गथ'फ्रा दा बेनिखायनो खोब मोजां मोनदों आरो आङो बेखौथ' बिराद मोजां गोजोननाय मोनदों मानो होनबा रुजुयोबा ओरैबायदि बिफानिफ्राय फिसाफ्रा रासिन जानांगौ दा रासिन जानायलाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैनोथ' इउएन एकाडेमिया फुङाव 8टा 9टायावनो क्लास जायो नालाय लामाबो गोजान दा न'निफ्राय आं थियोमोन दा बेनिखायनो फुङावथ' बारा सम होनो हाया खिन्थु बेलासियाव बेबायदिनो 6 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम फरायोमोन आरो बेनिफ्राय जेसेबांनो ओरै गोजौआव माबा फैदों माने आं बारा टाइम टेबोलखौ आं खालामाखै गावनो रुटिन खालामनाय लाखादों दा मथा मथि बेबादिनो मोजाङै फरायदोंमोन आरो बियो खोथाया जाहैदों गामियारि हालामा एसे हान्था मेलायाव माने एसे उसुबिदा जाखायो जोंबो गोदो मोनबोदों आंबो रुपसि जेएन एकाडेमियाव फरायनाय आंबो बेबादिनो माने माबानानै थांदोंमोन आरो जोंबो थिग बेबादियैनो एखे माबायावनो सफैदों दा बेबादियैनो जे दानि गथ'फ्रा माखासे उथ्रिसार जालांबाय माने मोजाङै माने साक्सेस जानो हादों बिसोरो जों लागोआवथ' एबार मोजां पास खालामनाया 7 दङ दा आं सानदों बिसोरनि माने एगजामपोलखौ नुनानै हयथ' इयुननियाबो बेबादिनो मोनसे गावसोर थांखि लागोन बे मोनसे मिजिं थाबाय आरो आंथ' मोजाङानो मोनदों जेनेबा आङो फार्स्टआवहाय बेखौ फार्स्ट डिभिजन थांनाय नङा खोमा होननानै रागा जोंबाय थादोंमोन आरो फरायनायाबोथ' फरायखानायखौनो नुखाया हारसिङैसो उन्दुनाय नालाय नुवा बेखौ फरायखोमायोसो ओमफ्राय जेब्ला जोंहा उन्दुलाङो होमबा बेहा फरायखोमानोसै जेब्ला जोङो सिखारो होमबा बेहा उन्दुनाय होमबा जोङो बेखौ फरायदों होननांगौ ना फरायाखै होननांगौ आंथ' सानो फरायाखै बियो सानफ्रामबो हारायगासिनोसै ओमफ्राय दा जेनेबा फार्स्ट डिभिजनल' थांदों आरो बे लेटार लानांगौमोन आरो मोनसेसो दा लायैयाव आङो रागा जोंदोंमोन ओमफ्राय उनावहाय बे बासबारि एलेकायावनो बे आं फिसाल' फार्स्ट डिभिजन होननाय खोनानानै आंहा गोसोआ मोजां मोनदों आरो मोजां मोनदों इयुनाव मा जाजानो लुबैयो सासे बिमा जानानै नोंथांनि फिसाखौ आङो बेखौथ' मोजां जेनेबा एसे फरायबा आं गोसोआव थायो नालाय एसे गावनि थांखिजों जोंनि नाजानायजों उनावहाय एसे मानसि गिदिर जाजानो लुबैदों आरो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन